खुलुमबाय स्टुडिय'आव आं राजीव बसुमतारी आरो बे समाव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि हानि जेंनानि खामानि मावनायनि खौरांखौ नोंथांमोना गोबां मोनबोखाबाय आरो बेनि गेजेरावनो बेरेखा दोलो बिपिएफ दोलोनिफ्राय गोबां मानि बेनि गेजेरावनो हानि जेंनाखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामबाय थानायखौ नोंथांमोनाबो जोंनि बे खौरांनि गेजेरजों गोबां मानि नुखाबाय आरो बेनि गेजेराव फिन आरोबाव गोदानै बाथ्रा बुंदों एबा रोखायै फोरमायसिनना होदों बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 17 बोसोराव बिपिएफ दोलो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ 34 जौखोन्दोल' बर' सुबुंनि हानि जेंनाखौ मावफुंदोंमोन नाथाय आथिखालनि जा हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय अनजिमा गैयै हानि जेंनाखौ मावफुंना होनाय जादों आरो बेनि अनगायैबो फैगौ मार्च दाननि गेजेराव आरोबाव गोबां हानि जेंनाखौ मावफुंना होनाय एबा सुस्रांनायनि बाथ्राखौ बुंदों बिटिआर हा बिफाननि एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जेराव हानि पाट्टाल' जेंना नङा एबा हा पाट्टा होनायनि जेंनाखौल' मावफुंदों बे नङा बेनि अनगायै आरो गोबां मानि जोंनि बिटिआर ओनसोलाव हानि जेंनाया गुबुंले जाना दङमोन बे हानि गुबुंले जानाय एबा जेंनानि गुबुंले जानायफोरखौ मोनफ्रोमबो एबा अनजिमा गैयै हानि जेंनाखौ फोजोबबाय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा नाथाय थांनाय 17 बोसोर सरकार सालायनाय बिपिएफ दोलोआ 34 जौखोन्दोल' बर' न'खरनि सुबुंफोरखौ थामहिनबा 10 निफ्राय 15,000 बर' न'खरनि हानि जेंनाखौ मावफुंदोंमोन नाथाय बे 5 बोसोराव आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा अनजिमा गैयै हानि जेंना पाट्टानि अनगायैबो आरो गोबां हानि जेंनाखौ मावफुंना होनायनि बाथ्रा बुंदों बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला हानि जेंनाखौ लानानै जे राजखान्थि बेलायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि बिटिआरआव गोबांथार हानि जेंना दङ जोंनि सरकार फैनायनि सिगां 34 जौखोन्दो बर'फोराल' हानि पाट्टा दंजायोमोन दिनै जोङो अनजिमा गैयै हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय दासिमाव 2,60,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबदों बेवहाय पाट्टानिल' खोन्था नङा जेंना आं गासैबो जेंनाखौ सरजाबजोबदों गतिके फैगौ सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जागोन इलेक्सननि सिगांसिम जोङो समयजाखौ समाधान खालामजोबनो हानाय मानिसिम जों नाजादों माबे ओरैनो मार्च मासाव बिनि रिजाल्टखौ मोनगोन दा समष्टि दानायनि बेलायाव बेसेबां गोबाव सम लागोन मागोन बेखौ जों स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनो गोनां दङ मार्चआवहाय 60 समष्टि एमेन्डमेन्ट टु 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि उनाव जोंहा माखासे खामानि थाबावो बे खामानिफोरखौ मावनायाव हयथ' गोबाव सम लानो हागौ जानाय जायैखौ दा बुंथ'नो हानाय नङा बिटिआरआव गोबांथार हानि जेंना दङ जोंनि सरकार फैनायनि सिगां 34 जौखोन्दो बर'फोराल' हानि पाट्टा दंजायोमोन दिनै जोङो अनजिमा गैयै हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय दासिमाव 2,60,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबदों बेवहाय पाट्टानिल' खोन्था नङा जेंना आं गासैबो जेंनाखौ सरजाबजोबदों गतिके फैगौ सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जागोन इलेक्सननि सिगांसिम जोङो समयजाखौ समाधान खालामजोबनो हानाय मानिसिम जों नाजादों माबे ओरैनो मार्च मासाव बिनि रिजाल्टखौ मोनगोन दा समष्टि दानायनि बेलायाव बेसेबां गोबाव सम लागोन मागोन बेखौ जों स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनो गोनां दङ मार्चआवहाय 60 समष्टि एमेन्डमेन्ट टु 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि उनाव जोंहा माखासे खामानि थाबावो बे खामानिफोरखौ मावनायाव हयथ' गोबाव सम लानो हागौ जानाय जायैखौ दा बुंथ'नो हानाय नङा